ini ang tamgi lukuroni busango nukjagna ni mosung kahamale miani je incident onugui hopung trithalia khari ujak khaki urja gabangma wawo sukrugo khaibo bakhano methabi malia amoni bagine tini ang chin hasteni electronics media takok sunang ani kok olukurong thani share khaina bagai maringka tamni male mia salmari 19 October 2022 srangsal haste ganangai konoi political party ni bisingo deputation pe protest rally khlaimani bising tei haste ni kabangma thayo beramung kebengmung nukjagmani chini dophan bisingo belai no wana masincha belai no tri masincha chini thinani bagi जों वानसुलाय थाय गलायो जों कक थाया थाया साना थांगाय दफाना मथांनानै बागै जों कक सालायो थियाबा चिनि बखाव जों गाहामखाय वानसुगिया जों साकसागनो सिनुइ चङैनाया आबन बागैनो चिनि बिसङो केबे मोनफायो बेरा मोनफायो आं अजागाव केबनो माजरा बेलानि बागै लोकनि बसां फाइमेया आं केबनो साजेसन निनान बागै बो फाइमेया केबनो लीड खालायनानि बागै आं फाइमेया जस्ट आनि खारि अखा माने आं सानो मोजां मोनसे नायदि तिनि इन्डियानि कन्स्टिट्यूशनाव पलिटिक्सनि बा पलिटिक्स थुंनानि जतोनिनो राइट एरिजागै दं अब हाइकैनो चिनि हास्तेव गोबां पलिटिकल विंग दं बीजेपी दं कांग्रेस दं सीपीएम दं तृणमूल दं आम आदमी पार्टी दं आमरा बांगाली दं IPFT दं IPFT तिफ्रा हा दं तिफ्रा मताहाय गोबां पलिटिकल विंग चिनि हास्तेव दं पलिटिकल थांलायना थांतानि कायसा पार्टी ते कायसा पार्टी न आइडियोलॉजिकली जों माजरा बेलाय मानो माजरा बेलायबो दं बिनि साया आनि काहाम अबरनो सिनि वान सुमानि उफाय दं बिनि यागुलो खलायजागलिया आनि यागुलो ताम खलायजाखा आबनोखै जों काहामखाय चाइतो गैनाय लैया हेबा लाइ थांमानि न बाहायखाय चाबै जों काहामखाय थियैलां थां गै चिनि दफाननि हामक्राय तोइमान आबनोखै जों काहामखाय चाइतो लैया अबनि बागैनो मियानि जे पार्टीलाय मुङाव नुकजागमानि आरो बुबागराना पर्सनली अटैक जे खालायमानि अब बेलायनो खारि हमको खासामानि को अब आनि सिमिया चिनि नैसि दफानि खरकसा ताखौ बुहुक संबो वानसु लायखाना ताम मानि को लायखा बुबागराना आसो खामिया हलायो आसोक साया सालायो आसोक नास्राय लायो इभेन बुबागराना गोथाङैनो गोथैहिनिबो फुनुगलाय दं लायखा सिगाङाव याक्लाब माला कान्दिउइ हर फुनाङै
chiri kholaika tong thoklaika buba grale tamsaya khlaika ba buba grato bini baina bosabaya nungbaya tini dofani bagai kok sana thangtani dofana mo thangna thangtani jodi जों शिशुको दफानि बिसिङाव बना हांगा लागाखै आबो आंमान सुमानि आबो बेलाइनो जों सुमसोगो खलायने जों सुमसोगो खलायजागनो जों सुमसोगो याखांनानि बागै जों बाहायकै जों साबजागलायै बाक्साकै गोरोंलायै बाहायकै दफानि सामु खलायमान आबोनो जेसिनि मान सुलायथाय तिनि जों नायदि चिनि हास्तेव kaisa bai kaisa chini dofani bisingo na mazra belai tong tong kaisa kobni dofaro tamu khlai ya tongka chini dofana singabo mokol bai thang nugui tong tong malpungni soklai togoi butharma bosong nugui tong tong bori sikla norom phroi butharma bo song nugui tong tong school student, holo Christian student, college ni phiro puro, lama kasui buzang maro bosong nugui tong tong, phiaba, justice sana ni hing thang tani, justice maya oino, sak bai thang ni satei khaye kai, kipili sering tong tong mai, khazani ta kokte buksam, obo ang bai thang sangmani kogya, obo kubui kok jeng newspaper rogo nini print media rogo social media rogo kobang ma obo hai evidence sung mani tong tong sung serapta simi se tung phalayu sanai sa tamlai thang kaina pogoi hai no hai obo hai kele sung te dofa ma thang jaglia bubagra ke bono hanya hiya ke bono saya hiya ke boni chathai nang thaino sepleya buba grapini dogana phiogusi toniu phaibaidi goronglai phaibaidi thansa khayei ma thangjana no wansuklai kokbiti samaidani khaniya ko ojaga jodi buba grana mang hanya naga kai chini tei tam tong sinai bubagra bo busuk khakaha busuk maya gana bo raja ni bisingo raja maya gana chini bugra bini boram haktor ganangai hayung ganangai जों नैजि दफानि बर' हंखाय बन बरम लिनासे सोलोंलायलिया अब हायके जाते मोसांसि अब हायके जा दफा मो थांजाक्सि तिनि बुबाग्रा सिरिखौै कक थैया सामा हाय केबो सिरिखौै सा सारा सादि फायदि गोबां मिनिस्टार बा गोबां एमएलए उनखा गोबां एसेम्बलि रो थांलायका मुक्ति थांजा गोजा मांसिबले आबो हायके बाहाय लायनाय एमएलए उनखायनो मन्त्रि उनखायनो ओ गोरै नबनि बोरै बोसारकनो लेखा फोरोंनानै बुमुंगै रां फैसा फुनुगै थौै जावै याकारि लायबायखा अब हायके ताते दफा थांजाखिनाय मुनि खायरं मुंसे गोरै मुनि नायकल मुंसे गोरै दै दुल मुंसे गोरै दांसा साखाव कासावै क काहाम सिमी बायाब्ले खाव वान सुना नांगौ दफा हायके फियजाखिनाय दफा फियजानि बागै जदि जों ताखुबै ताखुब बुखुबै बुलाय दाव तलायखाय बाहायकले चिनि हास्टेलो जों रबोदा रिबायसिनाय आनि मगलनि बुक्तै
어머 부바그라니 바그이야 치니 너시 너파니 바그셔 목도 가전에 다 혹대 북국서 기사 완 소근이 베디 나복문 저라 똥코 아기니 너 보고이 당의 나복 저떠나 লেখা 그래 저떠나 educated 저떠나 intellectual вообще 땡사파나 어런이 오런어리 나냐노 사이트 것이디 부바그라니 주바무 केबो बगै थाखै जाग्रा गोबां मा हाया जाया मासाया मानैया नकुरै हुकुरै बिनि नगो थांनायदि लाइन बोसानायजा रांखौया साननानै बागै साबनो या बुजाबो किफिलै रह केबनो या बुजा किफिया वान सफैनाय बिदि कोविड-19 पेन्डेमिक फ्लु चिनि बुसाबोदै र हासेयाव लाखा स्रोंना थानाय र 너밖에 필마야 왜 부바그라 가니 수바수 사도 부바그라 수바수 마통 거다 리잡 가야 거나 하레리 발바유 깨보 다시 한번 부바그라 한번 잡아도 아무 뭐야 너 파는 사도다 기사 와서 레베시디 오바 할게를 쓸 때면 당연히야 아버님 바기노 안 치건 사보라 안 셀랭 보라 속이야 보라 आंबो केबोना साजेसन नुबाय केबोना गाइड खालामबाय नरक जे दफाना दै दुलाय र नरक वान सुबै दफानि सामनो गाहाम खालामनानै बाय जाय दलायबाय जासि अ चिकनसा कक सामानि बिसिंते जाया सोंया तो हाबायबा आनो नाकारबाय नाकारजाबाय